कोर्टनि जिथु माबा गोबाङानो बुंदों जे एग्रिमेन्ट जानायखौ बिथाङा गनांगौमोन खिन्थु एग्रिमेन्ट जाबानो सासे कनभिक्टेड मानसिखौ इजि दिहुननो हाया आरो बे जिहेतु ल'नि लामाजों थांगोन बेखौ पलिटिकेलि हेन्डेल खालामनो हाया दिनै सोरबा प्राइम मिनिस्टारा बुंबाबो चिफ मिनिस्टारा बुंबाबो बिथांखौ हगारदो होनना बुंबाबो कर्टआ बेखौ मानिनो हाया बेनिखायनो कर्टनि खामानिखौ बोस्रांनो कर्टनि हेफाजाब लानांगोन आरो बेबायदि हिसाबै रन्जन दैमारिया जिथु कनभिक्टेड जानाय बिथांखौ जों दिहुननो थाखाय जेलनिफ्राय दिहुननायनि जि बेबस्था बेखौ ओरैनो कर्टनि जिथु माबा गोबाङानो बुंदों जे एग्रिमेन्ट जानायखौ बिथाङा गनांगौमोन खिन्थु एग्रिमेन्ट जाबानो सासे कनभिक्टेड मानसिखौ इजि दिहुननो हाया आरो बे जिहेतु ल'नि लामाजों थांगोन बेखौ पलिटिकेलि हेन्डेल खालामनो हाया दिनै सोरबा प्राइम मिनिस्टारा बुंबाबो चिफ मिनिस्टारा बुंबाबो बिथांखौ हगारदो होनना बुंबाबो कर्टआ बेखौ मानिनो हाया बेनिखायनो कर्टनि खामानिखौ बोस्रांनो कर्टनि हेफाजाब लानांगोन आरो बेबायदि हिसाबै रन्जन दैमारिया जिथु कनभिक्टेड जानाय बिथांखौ जों दिहुननो थाखाय जेलनिफ्राय दिहुननायनि जि बेबस्था बेखौ